जे राजनितिनि उर्ध्वआव थानानै राजनितिनि सायाव थांनानै जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौ माबोरै बासायनो हायो, ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ बोरैहाय प्रटेक्ट खालामनो हायो, बेनि थाखाय बिथांमोनाबो हेफाजाब होनांगौ। बिटिसि गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनांगौ आरो एनक्रचारफोरखौ एभिक्ट खालामनानै बेनिफ्राय डेपर्टेसन खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनो थाखाय दिनैनि बे मिटिङा जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामदों आरो जों आसा फालिदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो एभिक्सन ड्राइभ खालामगोन। दा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायफोर एनक्रचार बे एनक्रचारफोरखौ एभिक्ट खालामथारनांगोन। खालि नटिसल' होब्ला जाया, नटिस होनायनि उनाव एक्सनाव थांनांगोन आरो एभिक्ट खालामथारनांगोन। रिमुभ खालामनो थाखाय प्रद्युत कुमार बरा मुंनि सासे जोहोलावा मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन PIL। बे PIL केसनि जा जाजमेन्ट, बे जाजमेन्टआव बिटिआरनि जेरावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रचारफोरखौ रिमुभ खालामनो थाखाय जाजमेन्ट होदों। थ' बे जाजमेन्टखौ फल' खालामथारनांगोन आरो बे फल' खालामनो थांनायनि बेलायाव बिटिसि सरकारा दाबावै बिथांमोना नटिस सार्भ खालामदों। चिरां आरो बाक्सानि खायफा गामियाव नटिस सार्भ खालामदों। बे नटिस सार्भ खालामनाय खामानिखौ जोङो साबायखर बावहरदों, जोङो वेलकाम खालामदों। बे मोजां खामानि जादों, खिन्थु खालि नटिसल' सार्भ खालामब्ला जाया, एभिक्ट खालामथारनो नांगोन एज पार द चैप्टार 10 of the Assam Land and Revenue Regulation Act and as per the judgment in the case of PIL 78/2012 प्रद्युत बरा versus Assam जिथु केस, बे केसाव जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बिटिआर गभर्नमेन्टनि डिउटि आरो बे डिउटिखौ बिथांमोना फालिथारनांगोन। आरो बे मोननै मोनथामल' थावनियावल' नङा, आरोबो गोबां माने एनक्रचार दङ। बिटिआर एरियायाव 11 ट्राइबेल बेल्ट, 8 ट्राइबेल ब्लक दङ, टोटल 19 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोबां एनक्रचार दङ। नन प्रटेक्टेड क्लास अफ पिपोला बिसोरो आवग्रिनानै लानानै दङ, फर्सफुलि हाफोरखौ आवग्रिनानै लादों। बै एनक्रचमेन्टफोरखौ जा रिमुभ खालामनो थाखाय हाइकर्टआ जाजमेन्ट होदों आरो बेखौ बिथांमोना मावफुंनो थांनायनि बेलायाव बेखौबो नायनांगोन जाहाथे जोंनि प्रटेक्टेड क्लासफोरखौ जाहाथे टाच खालामा, जोंनि बर'फोरखौ जाहाथे टाच खालामा, ट्राइबेल माहारिफोरखौ जाहाथे टाच खालामा। आरो जायफोर सुबुङा ट्राइबेल बेल्ट ब्लक कनस्ट्राक्सननि बा कनस्टिटिउसननि आगोलनिफ्राय थानाय मानसिफोरखौबो बिथांमोना टाच खालामनो हानाय नङागोन। आरो सोरबाफोर जुदि एनक्रच खालामदों ट्राइबेल, बिथांमोननो लेन्ड हानि पाट्टा होनायनि बेबस्था लानांगोन। फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट खालामनानै फरेस्टआव थानाय ट्राइबेलफोरनो एज पार दि रिकगनिसन अफ शेड्युल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै बिथांमोननो हानि पाट्टा होनांगोन, हानि सट्ट होनांगोन। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जुदि सोरबा ट्राइबेल न'फा न'नै जुदि दोङोब्ला, एनक्रच खालामदोंब्ला बिथांमोननो हानि पाट्टा होनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन। आरो जों नुनो मोन्दों गोबां गुबुन राजखान्थि हान्जानि लिडारफोरा अद्भुत खायफा माने मन्तब्य खालामनाय जों खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव। नाथाय जोंनि दिनैनि बे मिटिङा बिथांमोननिसिम एपिल खालामदों जे राजनितिनि उर्ध्वआव थानानै राजनितिनि सायाव थांनानै जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौ माबोरै बासायनो हायो, ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ बोरैहाय प्रटेक्ट खालामनो हायो, बेनि थाखाय बिथांमोनाबो हेफाजाब होनांगौ। बिटिसि गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनांगौ आरो एनक्रचारफोरखौ एभिक्ट खालामनानै बेनिफ्राय डेपर्टेसन खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनो थाखाय दिनैनि बे मिटिङा जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामदों आरो जों आसा फालिदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो एभिक्सन ड्राइभ खालामगोन। जों नुनो मोनदों दि गुवाहाटी हाइकर्टनि जिखिनि नटिस बायदियै बे समाव एभिक्सना जानांगौमोन, फोस्रांखांनाया जानांगौमोन, नाथाय बे टाइमा बारलांबाय। नाथाय गभर्नमेन्टआ दिनैसिम बे खामानिखौ मावाखै, बिटिसि गभर्नमेन्टआ। दा बिनि सायाव नोंथांमोनहा मा आखा दं? दा PILनि जाजमेन्टनि डिउरेसन होआखैमोन जे एसेबां टाइमनि भितरावनो एभिक्सन खालामनांगौ होननानै बे केसा कन्टिनिउ जागासिनो आरो बे जाजमेन्टआ दासिमबो एक्जिस्ट खालामो। गतिके बिटिसि अथरिटिया सानब्लानो एभिक्ट खालामनो हायो आरो दाथ' इन्सट्राक्सन दंखायो, प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि इन्सट्राक्सन हरदों, एक्सन टेकेन रिपर्ट बिहरदों कोर्टआ। गतिके जों बिथांमोनखौ सापर्ट खालामदों, नोंथांमोना गो एहेड थां, नटिस सार्भ खालामब्लाल' थानो नाङा,
एभिक्ट खालामनांगोन गासैखौबो एभिक्ट खालामनांगोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्ट खालामनांगोन आरो बे ट्राइबेल ब्लकआव गोबां हा बिटिआरआव आरो बे हाफोरखौ लानानैनो दिनै बिटिसि जाबाय बिएससि जाबाय फार्स्टआव डिपेन्डिं अन दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक लेन्ड अफ दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाफोरा 47आवनो प्रटेक्ट खालामदों गोबां ट्राइबेल मानसि थानायखाय गोबां डाउन ट्रोडेन मानसि थानायखाय बेकवार्ड क्लासेस पिपल थानायखाय बे एरियाफोरखौ प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक होननानै जा क्रिएट खालामदों आरो बडलेण्ड मुभमेन्टनि गुदि बाथ्रायानो बेनो ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रटेक्शन खालामनाय ओंखायनो 1993आव जा बिएससि जादों 2003आव जा बिटिसि जादों आरो 27 जानुवारियाव जा मा जादों बिटिआर जादों बेसा मा बेसा जादों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे थावनिया जोंनिखामोन ट्राइबेलनिखामोन माने जोंनि एबरिजिनेल मानसिफोरनि हा हुमोन गतिके बे हा हुखौ बासायनाया दानि बिटिसि अथरिटि बिटिसि गभर्नमेन्टनि प्राइम माने डिउटि जों नुनो मोनो बेखौ लानानै माखासे राजखान्थि हान्जाफ्रा सोरबाया थानो मोनो सोरबाया थानो मोना बेफोरबायदि राजखान्थियारि फाव खालामबाय थानो दा बिनि सायाव नोंथांमोनहा ट्राइबेल सुबुं हिसाबै मा कुइसन खालामनो सानो ट्राइबेल बेल्ट ब्लक कनस्टिटिउट खालामनायनि आगोलनिफ्राय जायफोर सुबुङा बै हायाव दंमोन बिथांमोना लिगेल बिथांमोना हा मोनगोन हानि राइट्स मोनगोन किन्तु आफ्टार कनस्टिटिउसन सोरबा जुदि फैदोंब्ला बे एनक्रचमेन्ट बै एनक्रचारफोरखौ होखारनाय बाथ्रासो बुंदों जोङो लिगेलि थानायफोराथ' थानो मोनखाबाय बिफोर क्रिएसन बेल्ट सोरबा जुदि दङमोनब्ला बे थानो मोनखाबाय आरो बिहा राइट्स दंखायो बे बनाफाइड जोङो वी आर डिमान्डिं eviction of the non-bona-fide people, non-protected people, those who have come after creation of the belt. जों बैसोरखौसो evict खालामनायनि बाथ्राखौ बुंदों।